सार नों बर'खौनो हो बर'आनो हिजै नोंना जोखोम फिल्मनि जोंहा सोरमोन संगिनानि बिखुनजो जानो नागिरनाय आयौ आं दिनैसो लोगो मोनबाय एसेबाबो बुरियाखै 2014 बुरियाखैथ' शुटिं गाबोमोन जोंहा शुटिं गाबोनांगोन बुरियाखै मानो आं शुटिं बानायसिगोन आरोबाव लाखानो दोनो आयौ जागोन जोंनिया बेबाराव सेबा गोबाव मोनो आब' आंखौ गथ' बाग्रामोन माबाबो दोङो मोजां बाजेट दोङो बे साइडआव दिनै नुबाय होमबा खेबसे जै बागुरुम्बा दोहौनि जै बर' हारिनि जै बर' हारिया खौसे जानो हाथोंनि बहुत कष्ट दिले बाजियाब दङ बबेनिया दे गुवाहाटीनिखा अके थेंक इउ रायदावनायनि थाखाय नेयै दङ माने बाहेराव बेफोरो पास गोनांसो ना पास गैया मोनथिला गोबां मानसि बाहेराव माने बेवहायबो थानो बोला बिसोरो थानो होआ माने थानो बोला बेवहायबो थानो बोला माने पुलिसफोरा बेवहाय थानो होला आरो गेट मोखाङाव रावखौबो थानो होला गोजानाव खार होनदों जायहा पास गैया माने गोजानाव थांनांगौनो जायहा पास गैया माने बेफोर पास गैयि गोजा आच्छा माने जायहा पास गैया बेवहाय थानाङा आरो ना बेफोरबायदि जायहा पास दङ बेल' गेट मोखाङाव थानानै हाबहैनो हागोन बेफोरबायदि आरो ना बाहेराव बाहेरनि सिचुवेसना बेफोरबायदि रावखौबो थानो होआखै माने पास गैयिफोरखौ
जों बेवहाय नायनोसै उपाय गैया बाय बिटिआरआव खेबसे बानायबावनांगोन बिटिआरआव बागुरुम्बा मोसानायखौ जों बेवहायनो नायनोसै जोंनिया बेवहायनो जागोन ना सेंग्राफोर हाबला बिटिआरआव खेबसे बानायफिननांगोन ना बागुरुम्बा मोसानायखौ अब्लासो पुलिसआव मानोब्ला ड्राइभार डिउटिया सब थांखिब थांगासिनो थाबायना थांगासिनो बारनो हायाखैनि मा नांगौ जोबथेवलाय गारिला गार टाइमाव बर्तमान बांसिन थाबायनायानो नांखादो बांसिन थाबायनायानो नांखादो होनदों अ गारि बारहोग्रोदो बे Masa buat bikin tadi bang.